Hello guys, welcome to Narzary Creators. तो दिनै नोंथांमोनखौ बरायबाय आंनि बे चेनेलनि गेजेरजों। स' नोंथांमोननि गेजेराव दिनै टपिक्स लाबोदों। बे टपिक्सआ जाबाय मा केके आरो इग्नु। दा गुसुङै बुङो केके माने मा केके खौथ' जों मिथिखायो माने गुसुङै। नाथाय बिनि फुल फर्मआ जोंहा कृष्णकान्त हेन्डिक्वेक स्टेट अपेन इउनिभारसिटि। गुबुन फारसे जोङो मा इग्नु। दा इग्नुखौ बांसिनानो मिथिया इग्नुआ मा। दा बिनि बागै माने इग्नु माने मा जोंहा इन्दिरा गान्धी नेशनेल अपेन इउनिभारसिटि। दा बिसोर मोननैनि डिफारेन्टआ मा दं बिनि सायाव आं थारैनो माने बेखेवनो थांगासिनो। स' नोंथांमोना जोबनायसिम जुदि भिडिअखौ नायो थारैनो बुजि मोनगोन आरो नोंथांमोनखौ नायलांनो थाखाय आङो गुरैयै खावलायहरबाय। जुदि नायलाङो नोंथांमोना हेल्प जागोन आरो सोरबा माबा मोनसे हेल्प जागोन। स' दा स्टार्ट खालामसै जों भिडिअखौ। दा मा होनना बुंगोन जोङो केकेआ जाबाय जोंहा माने स्टेट लेभेलनि मोनसे इउनिभारसिटि आरो माने इग्नुआ जाबाय मा नेशनेल लेभेलनि इउनिभारसिटि। दा नेशनेल इउनिभारसिटिया माने मोनफ्रोमबो स्टेटआवनो जों माखौ मोनगोन इग्नुनि सेन्टारखौ मोनगोन। नाथाय जों माने केकेखौ स्टेट लेभेलनि जाबाय नालाय मोनसे स्टेटआव मोनगोन। दा जोंनि आसामाव सोलिनाय बे केकेआ जाबाय जोंनि आसामाव सोलिनाय जोंनि आसामावनो माने स्टेटनि बायदि कन्डाक्ट खालामजायो स्टेटजों। दा बिनि गेजेराव डिफारेन्टआ बेनोदि माने दासिमहालागै जोंहा माने केकेनि गेजेरजों जोङो MA BA खौ खालामनो हायो रियेलि। नाथाय मा होनो जोंहा बेयाव मा होनदों केके माने MA BA खौ खालामनो हायो। माने गुबुन फारसे जोंहा माने इग्नुआव जोंहा प्रग्रामा गोबां दं। बेयाव माने MBA BA BSc BA MA बेफोरबायदि खालामनायनि स्कप दङ। दा नोंथांमोना किसुमानानो खायफायानो मिथिया माने बांसिनानो जोंहा मिथिया माने इग्नुआव माबायदि स्टाडि खालामनाय जायो माबायदि खालामनाय जाया। दा बिनि बागैनो गोबाङानो मिथिया। दा बेनिखायनो आं भिडिअखौ खालामनाय जादों बेनि गेजेरखौ डिफारेन्टखौ। दा गुबुन फारसे बुंनो थाङोबा जों माने इग्नुनि जाहै जोंहा माने जों जाय ट्राइबेल ST आव माने गोग्लैयो बिथांमोननि थाखाय माने स्पेसियेलि फ्रि जायो एडमिसना। दा नोंथांमोना बेखौ थारै थांनानै जुदि बर्डजों कन्डाक्ट खालामो हेड अफिसाव थांनानै नोंनि फर्मखौ होयो अब्ला नों माने ST नि थाखाय माने एडमिसनखौ फ्रि मोनगोन। दा जोङो जुदि अनलाइननि एडमिसन खालामनो सानो अब्ला माने जोङो एडमिसनखौ फ्रि मोननाय नङा बेखौ बुंबाय। स' बिनि गेजेराव जों माने जुदि नोंहा माबा मोनसे जब मावनो आउट स्टेटफोराव जुदि मावनो गोसो दङब्ला जोङो इग्नुनि दारै मावोब्ला इग्नुनि सार्टिफिकेटखौ मावोब्ला नोंनाव कुइसन जानाय नङा। मानो थाखाय होनोब्ला जोङो इग्नुआ माने मोनथिजाखानाय मोनफ्रोमबो स्टेटआव मोनसे अल इन्डिया मोनथिजाखानाय मोनसे इउनिभारसिटि। दा गुबुन फारसे बुंनो थाङोबा जों माने केकेआव जुदि नोङो डिग्रि खालामोब्ला नों माने नोंनाव मोनसे कुइसन जानो हागौ गाइस। बे कुइसननि गेजेरजों नोंथांमोना मा बुंनांगोन जुदि केके होननानै मा बुंबा गुबुन साइडआव मोनथिबा मा केके बायसान्स आक्स खालामबाय नों कुइसन खालामबाय अब्ला नों बुंनांगोन जे कृष्णकान्त हेन्डिक्वेक स्टेट अपेन इउनिभारसिटि। होमबा नोंखौ रिप्लाइ होब्लासो माने बेयाव थारैनो मिथिगोन आसामनि मोनसे स्टेट। दा बिदि साननो हागौ। नाथाय माने इग्नुनि जाहै नोङो जुदि डाइरेक्टलि बुङोबा नोंखौ आक्स जाफिना। दा बेखायनो जोङो जुदि माने डिग्रिखौ इग्नुनिफ्राय लानो हायोबा मोजां जायो स्टेटनिफ्रायबो लानो हायोबा मोजां जायो। आरो स्टेटआव माने केकेआ जाहैबाय जों माने बायसान्स गभर्नमेन्ट जब बे जब मा होनो बेखौ गावनि माने स्टेपखौ ग्र' खालामनायाव माने प्रमसन खालामनायाव जों माने सुबिदा मोनो आरो स्टेट लेभेलाव जब मावोबा केकेनि दारै। नाथाय जों माने गुबुन हादोरफोराव बा गुबुन रायजोआव स्टेटआव जुदि नोङो जब मावनो थाङोब्ला जों केकेनि माने इग्नुनि दारै मावनो थाङोब्ला नोंनाव मालाबाबो आक्स फैनाय नङा। बिनि डिफारेन्टखौनो बुंबाय आङो। दा गुबुन फारसे मा बुंनो हाबावगोन जों माने दासिम जोंहा केकेआव माने MA BA जायो MA BA खौ खालामनो हायो। आरो गुबुन फारसे माने जोंहा इग्नुनि जाहै जोङो MA BA BSc MBA BBA BCom बेफोरबायदि कर्सखौ बानायनो हायो। थ' नोंथांमोना थांनानै जुदि जोंनि माने हेडक्वार्टार जोंनि जेनेबा गाहाय रिजिनेल अफिसा बहा दं जोंहा खृष्टान बस्तियाव दङ जोंनि गुवाहाटीनि खृष्टान बस्तिया। बेयाव थांनानै जुदि नोंथांमोना फर्मखौ होयोबा थारैनो नोंथांमोननि एडमिसना फ्रि जाहैगोन। स' नोंथांमोना खबर लायोबा मोनगोन। दा बे दिनैनि टपिक्सआव आं बेखिनिखौनो बुंबाय। जुदि नोंथांमोना मोजां मोनब्ला प्लिज लाइक साबस्क्राइब कमेन्ट खालाम। आरो माबाफोर कुइसन खालामनो दंब्ला आंजों खालामनो हागोन। आरो नोंथांमोनाबो नायनो हागोन www.ignou.ac.in नि वेबसाइटनि गेजेरजों इग्नुनि बागै नायनो हागोन नोंथांमोना बेनि बागै बुंनो थांगोन। ओमफ्राय बे लिंकखौ नांगौबा नोंथांमोना आं डिसक्रिपसनाव होगासिनो दङ। स' थेंक्स गाइस। दा आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय मोजां मोनबा थारैनो लाइक साबस्क्राइब शेयार खालाम। बेबायदिनो बर' हारिनि थाखाय आङो माने किसुमान खायफा आननटिफाइड मोनथियै हाइडेन जाना थानाय इडुकेसन रिलेटेड भिडिअसफोरखौ आङो लाबोनो जुजिगोन। स' थेंक्स गाइस।